आरो मिजिं थिदों फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जिहेतु गोलाव सम एबसुनि हारिनि बे ओनसोलनि गासै हारि माहारिनि थाखाय जिखिनि हायो सेक्रिफाइस खालामनायनि सार्थ'आव दिनै हयथ' आंनो गुबुन हारि माहारियाबो नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव खामानि मावनो थाखाय आंनो स्पेस मोनसे होदों। जे नोंथांमोना खोथा होदोंमोन जे 75,000 रां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आइजोफोरनो बेबायदि फैसा होगोन लोगोसेयै बायदि बायदि माने इयुथफोरनो आनएमप्लयमेन्टफोरनो नोंथांमोना साफा साफा जब होगोन बेबायदि बाथ्रा बुंनानै माखासे नोंथांमोना बै समाव केम्पेइन खालामदोंमोन। दा बैखौ फुलफिल खालामनो हायियाव दायो UPPL हान्जाया खहा जागोन नामा? आरो जोङो सानना लानो थांनाय समफोराव जाबायदि जोंनि गेजेराव दाङाबाजिफोरा जाबाय माने बर' अबर' बेबायदि दाङाबाजिफोरा जाबाय आरो दिनै जोङो साननानै लादों हमदांनानै लादों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाखालिबो जोंनि गेजेराव जाबायदि क्लासफोरखौ खालामफैबाय हारि माहारिनि गेजेराव माने फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बेबायदि बाथ्रा बुंनाया हयथ' बिथांमोननि थाखाय गोदान नङा गोजाम जागोन। आं जेब्ला स्कुलनिफ्राय न'सिम थांबाय थायो बेराफारसेथिंजाय आदाया टंलायाव मैगं थाइगं थालिर बेबायदि फाननानै हरनि बोथिसेनि थाखाय माइरं दैरं बायनो थाखाय थिग खालामनो गोनां जादोंमोन। आंखौ नेबाय थायोब्ला आदाया बाजाराव फैनाया लेट जायो। दा बेखायनो जिहेतु गस्लाया गांसेल' आरो जोंनि समाव हाइ स्कुलाव थांनाय समावबो इउनिफर्म बिदि नङामोन। आङो जेब्ला स्कुलनिफ्राय सुथि जानानै न'सिम थाङो लामा ससेयाव जोङो लोगो हमलायदों आदाजों आंजों आरो बै समाव आदानो आङो गस्लाखौ खुनानै न'सिम आङो आधा लामानिफ्राय गस्ला गैयासिम थांनो गोनां जायो। BPFनि बिजाथिया बनजार दैमारि आरो बिथाङा 2020 मायथाइयाव जेनदोंमोन आरो जेननायनि सिगाङाव बिथाङा खेबनै EM जादों BTCनि आरो EM जानायनि उनावबो बिथाङा 2020 मायथाइनि इलेक्सनाव बिसायख'थियाव बिथाङा 3 सिरियावसो दङमोन आरो बेयो राजखान्थियाव जाखायो होननानै आङो साननानै लादों। मानोना कंग्रेसआनो जा BJPआनो जा BPFआनो जा मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायाव इलेक्सना फैयोब्ला बिजाथि नायगिरनानै होंगो दोंगो जानाया बे राजखान्थिनि मोनसे केरेक्टार होननानै आङो साननानै लादों। दा बेखायनो आङो साननानै लादों जेब्ला बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन गुबुन हारिनि जायगायाव थांनानै बुंगोन प्रमद बर'आ सम्पन्न बर' हारिनि थाखायसो खामानि मावनानै आरो जेब्ला हाग्रामा महिलारिया बर' जायगायाव थांनानै बुंहैलायगोन प्रमद बर'आ सम्पन्न गुबुन हारिनि थाखायसो मावो बर'नि थाखाय मावा होननानै। खुलुमबाय। बे समाव जोङो सावरायनो नागिरदों गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन बियाबाव थांनानै सावरायनाय बायदि दिनैबो फिन खेबसे जों सावरायनो नागिरबाय खालिंदुवार बियाबनि बिजाथि UPPL हान्जानि मानगोनां रबिन्द्र बर' बिथांजों जोङो बे समाव जों सावरायनो नागिरदों आरो बिथाङा थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै दिनै UPPL हान्जानि सासे बिजाथि महरै नैबे समाव खामानि मावगासिनो दङ आरो UPPL हान्जानिफ्राय बिथांनो बिजाथि महरै हरनायनि उनाव बिथाङा मा मा खामानि मावदों जों बेखौ मोनथिनो नाजागोन आरो खालिंदुवार समष्टि हिसाबै बोरैहाय नैबे समाव बिनि डिटेल्स बाथ्राखौ जों मिथिनो नाजागोन आरो सिगांग्रो बे समाव माखासे खोथा सावरायनायनि सिगांनो बड'लेण्ड टाइम्सआव सिगांग्रो नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननो आंनि गाहाम हामलायनाय बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बावहरदों। सिगांग्रो जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु नोंथाङा राजखान्थियाव फैनायनि सिगां समाज बिथिं आरो फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बिथिं माखासे लोब्बा दङमोन बा ससियेल वार्कार होननानै बुंबाबो भुल गैया। दा बे समाव नोंथाङा एबसुखौ बबे इयारनिफ्राय जागायनाय आरो बोरैहाय नोंथाङा गावनि जिउआव मा मा खामानि मावबोखो बिनि सायाव जों एसे मोनथिनो लुगैदों। नंगौ आङो 2000 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ पास खालामदों। बेनि उनाव आङो टंला कलेजाव हायार सेकेन्डारिखौ एडमिसन लानानै 2005 आरो 6आव आङो ग्रेजुवेसन खालामदों आरो फाइनाल इयार एबा थार्ड सेमिस्टार जोंनि समाव जोङो BA होनना बुङोमोन 1+1 बेबायदि बुङोमोन। आङो BAखौ एग्जाम लिरखांनायनि लोगो लोगोनो 2005आव खाथियावनो थानाय जि आनसलिक कमिटि एबसुनि मावखुलि दङ बे मावखुलियाव आङो थांलाय फैलाय खालामनायाव 2006 सननि जानुवारि दानाव बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों आंखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गिबि खेबनि थाखाय दिनैनि खालाराव बिबाना सुबुं फोनांजाब नेहाथारि होननानै बुङो नाथाय बै समाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि होननानै बेबायदि होयोमोन आरो गिबि खेबनि थाखाय आङो 2006 मायथाइनि जानुवारि दानाव टंला आनसलिक कमिटि एबसुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारियाव आंखौ बिबान होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो टंला आनसलिकआव थानानै आङो बे ओनसोलनि समाजनि थाखाय हारिनि थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावै मावै
2018 सनाव आङो टंला आनसलिक कमिटि एबसुनिफ्राय मोनथाम टार्म्स आफादगिरिनि बिबान लानानै आङो जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय बिबान लाहैनानै खामानि मावदोंमोन। बे जाबाय आंनि फरायसा समनि जिउ। आरो 2018 मायथाइनिफ्राय 2022 लासै आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जोबनाय समथिंजाय आङो मोननै टार्म्सनि थाखाय लोगो आफादगिरिनि बिबान लानानै खामानि मावनानै 2024 मायथाइनि जोबनायथिंसाय डिसेम्बर दाननि 20 खालाराव आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिबाननिफ्राय बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों थान्दै बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों साखिजों आङो एबसुनिफ्राय आनुষ্ঠাनिक भाबै बिदाय लानानै फैदों। जोङो नोंथांनि जिथु जिउनि जारिमिन खामानि मावबोनाय राजखान्थियाव आगान होनायनि सिगां बेयाव मा मावदों बेखौ जों मिथिबाय। आरो अब्लाबो आं नैबे समाव सोंगोन, नोंनियाव माबायदि मोनसे ओरैबायदि हिस्टरि दङ जे नोङो बेखौ जेब्लाबो बावनो हाया? एबसु मावनायावनो जा बा नोंनि जिउनि जिथु जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम माबायदि जारिमिन मोनसे दङ बेखौ जोङो मोनथिनो लुगैदों। नंगौ, आंनि जिउआव बयनिख्रुइबो देरसिन गोसोआव थाथावना बेबायदि मोनसे जाथाय होननाय नङा, बे जोंनि थाखाय जानो गोनां मोनसे परिबेसमोन। आङो जेब्ला बर'नि टंला हाइ स्कुलाव फरायो, आंनि हाइ स्कुलनि लाइफआ 9 आरो 10आ 1998 आरो 1999मोन। आङो जेब्ला 9आव फरायो 1999 मायथाइयाव, अब्ला जोंनि न'खराव जोङो बिदा फंबाय 7 दङ, आब' 2 दङ आरो बिनानाव 1 दङ। जोङो गासै 7 जनमोन। आरो बे जों गासै 7 जननि गेजेराव जों जे बिदा फंबाय 7 दङ, नाथाय जोंनि न'खरा ओरैबायदि गोरिबमोन, ओरैबायदि हालोदावमोन, जायखौ माने जोङो दासिमबो बावनो हाया। दा बेबायदि परिबेसाव आङो जेब्ला क्लास 9आवमोन, जोङो बिदा फंबायनि गेजेराव बयनिख्रुइबो गोसोखांथावना, गोसोआव लाखिथावना आंनि जि जिउनि जारिमिन, बे जाबाय 1999 मायथाइयाव आङो जेब्ला क्लास 9आव फरायबाय थादोंमोन। बे समाव जोङो बिदा फंबाय 7नि गेजेराव जोंहा गांसेल' सला दङमोन, गस्ला दङमोन, जायखौ गस्ला होननानै बुङो। आरो बे गांसे गस्लाखौनो जोङो बे लालाय, बे गानलाय, बे गानलाय बिदि गाननो गोनां जायोमोन। सानसेखालि आङो जेब्ला फरायसालिनिफ्राय थाङो, अब्ला जोंनि न'खरा जोबोद गाज्रिमोन। मोनानि ओंखामनि थाखाय सानाव जायखिजाया माबा माबि फाननानै बेबायदि जोङो हरनि बोथिसेनि ओंखामनि थाखाय थिग खालामनो गोनां जायोमोन। आं जेब्ला स्कुलनिफ्राय न'सिम थांबाय थायो, बेराफारसेथिंजाय आदाया टंलायाव मैगं थाइगं थालिर बेबायदि फाननानै हरनि बोथिसेनि थाखाय माइरं दैरं बायनो थाखाय थिग थारि खालामनो गोनां जादोंमोन। आंखौ नेबाय थायोब्ला आदाया बाजाराव फैनाया लेट जायो। दा बेखायनो जिहेथु गस्लाया गांसेल' आरो जोंनि समाव हाइ स्कुलाव थांनाय समावबो इउनिफर्म बिदि नङामोन। आङो जेब्ला स्कुलनिफ्राय सुथि जानानै न'सिम थाङो, लामा ससेयाव जोङो लोगो हमलायदों आदाजों आंजों। आरो बै समाव आदानो आङो गस्लाखौ खुनानै न'सिम आङो आधा लामानिफ्राय गस्ला गैयालासिनो थांनो गोनां जायो। आरो आदायाबो न'निफ्राय आधा लामासिमालासै गस्ला गैयालासिनो बेबायदि फैनो गोनां जादों। दा बे जोंनि न'खरनि थाखाय, आंनि थाखाय बयनिख्रुइबो गोसोआव लाखिथावना बे आंनि मोनसे जारिमिन सान। आरो बेखौ आङो जेब्ला गामि दफायाव थांनानै बेबायदि एवारनेसफोर मालाबा मिथिं दावथिंफोराव आंनि बे जिउनि बे जोबथा बा बेबायदि मोनसे परिबेसखौ आङो गुबुननोबो फोरमायबोनो मोनदों। दा बेखायनो आंनि जिउनि बयनिख्रुइबो गोसोआव लाखिथावना सान, गोसोआव लाखिथावनासिन जारिमिन होननानै बुङोब्ला बे नंगौ आरो। निस्सय जोङो बुजिदों। आरो नोंनि जिथु लाइफनि हिस्टरि खोब मोनसे इमसनेल मोनसे बेयो जारिमिन होनना बुंनांगोन। आरो फ्राय सुबुंनि बेलायाव बेबायदि जारिमिना खम थायो। नोंथांनि बेलायाव जिहेतु बियो मोनसे सोब साननो गोनां मोनसे दुखु गोनां मोनसे जिथु जारिमिन। दा बे समाव आङो मोनथिनो नागिरगोन, जिहेतु नोंथाङा एबसु मावनायजों लोगोसे न'खरनि माखासे जेंना जेंसिनि माखासे थासारिनिफ्राय बारबोनायनि उनाव दिनै नोंथांखौ इउपिपिएलआ मोनसे मोजां दायथ', गुरुत्तपुर्न मोनसे दायथ' होदों, जायखौ नोंथाङा खम समनि गेजेराव इउपिपिएलआव हाबबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि ओंखारनायनि उनावनो, दिनैनि उनाव हाबनायनि उनावनो नोंथांखौ दायो इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै खालेंदुवार बियाबाव दैथायहरबाय। आरो बे हिसाबै नायोबा नोंथांनि दायथ'आ जोबोद गिदिर। दा बे बेलायाव नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बा फरायसा आफादाव खामानि मावबोनाय आरो राजखान्थियाव खामानि मावनाय, बिनि डिफारेन्सखौ बा बिनि प्लेटफर्मखौ बोरै नांदों? नंगौ, आङो गिबियावनो खालिंदुवार बा टंला ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ आङो साबायखर जासिगोन। मानोना आंनि जिउआव 20 बोसोर आङो एबसुनि खामानि मावदोंमोन। आरो बे 20 बोसोर एबसुनि खामानि मावनायाव बे ओनसोलनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि जिखिनि फरायसा आफादफोर थाबाय, बिथांमोनजों ज'यै खामानि मावै
जोङो दिनै फैयै फैयै खामानि मावनानै बयजोंबो सिनायज्लाबाय, बयजोंबो मोनसे खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो नाजाबाय, बेबायदि मोनसे समा बाबेनलांबाय। आरो दिनै फैयै फैयै एसे सिगाङाव बुंनाय बायदि आङो दिनैनिफ्राय 8 मास सिगाङाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लाखांनायनि उनाव जानुवारि दाननि 22 खालार खालि रायजो राजाफोरखौ साखि दानानै आङो UPPL राजखान्थि हान्जायाव जुगदान जादों। आरो जुगदान जानायनि दिनै फैयै फैयै 8 मासनि उनाव दाखालिबाव आगस्ट दाननि जोबथा खालार खालि UPPL राजखान्थि हान्जानि नैथि सारिनि जि बिजाथि सायख'नाय, बिजाथि फारिलाइ फोसावनाय, बे फोसावलायनायाव आंखौ खालिंदुवार समस्तिनिफ्राय बिजाथि महरै सायख'नानै फोसावदों। दा आङो गमामायैनो UPPL राजखान्थि हान्जानि मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' आरो जोंनि फाउन्डार UPPLनि आफादगिरि मानगोनां इउजि ब्रह्म आरो UPPLनिनो गासै सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों। आङो भेरगाव साब डिभिजननि सिङाव गोग्लैनाय खालिंदुवार समस्तिनि बिजाथि, गतिके भेरगाव जिल्लानिबो मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ साबायखर जासिदों। खालिंदुवार समस्तिनि जोंनि दलनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों। मानोना आंखौ बेबायदि मोनसे सुबिदा होनायनि थाखाय आरो गासै हारि माहारि जोंनि समस्तिनि सिंनि बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिदों। आरो मिजिंथिदों फैबाय थानाय जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जिहेथु गोलाव सम एबसुनि हारिनि बे ओनसोलनि गासै हारि माहारिनि थाखाय जिखिनि हायो सेक्रिफाइस खालामनायनि सार्थ'आव दिनै हयथ' आंनो गुबुन हारि माहारियाबो नैबे फैबाय थानाय जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव खामानि मावनो थाखाय आंनो स्पेस मोनसे होदों। आरो स्पेस होनायनि कारनानो जाबाय आङो साननानै लादों थांनाय गोलाव समाव हारि माहारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो दिनै आङो स्पेसखौ मोनबाय होननानै साननानै लादों। दा बे समाव जिहेतु नोंथाङा खालिंदुवार समस्तिनि बिजाथि सासे जाबाय बा गसंनानै दङ, नैबे समाव नोंथाङा बोरैहाय प्रिपारेसन, खालिंदुवार बियाबाव जिहेतु नोंथांमोना थांनाय समावबो एक्जिस्टिं MCLA दंखायोमोन, नाथायबा माबा मोनसे कारनाव हाइकमान्डआ बिनि सिन्था सरसा दाजाब दानख' खालामनानै बै एक्जिस्टिं MCLAनो बिजाथि हिसाबै हरफिनासै बा नोंथांनो दायो होनाय जाबाय। अब्लाबो जिहेतु मालाबा जों थासारिफोरखौ नायोब्ला नुयो जे बेहाय BJP, BPF बा बायदि बायदि राजखान्थि हान्जाफ्राबो दायो BTCनि दखल खालामनो थाखाय माखासे नारा नाथा नाजानायखौ नुगासिनो दङ। दा बे बेलायाव जिहेतु नोंथाङा राजखान्थियाव एसे गोदानैबाबो, आं गोदानखौनो बुंबाय, 8 मास जादों जिहेतु, नोंथाङा बोरै चेलेन्ज खालामगोन बे समाव नोंथाङा? ना दहाय बाव बुंनाय बायदि जे गोलाव सम फरायसा आफादनि खामानि मावनाया 20 बोसोर जिहेतु जादों आरो बेयाव सम्पूर्ण आङो सेक्रिफाइसखौ खालामदों। आङो गेजेराव एसे बुंनो थालांदों, आङो 2014 मायथाइयाव स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव फिसा मोनसे आङो खामानि मावदोंमोन आरो आंनि खामानिया दरं डिस्ट्रिक्टआवमोन, मंगलदैयावमोन। नाथाय आङो लासै लासै खायदा कौशल बाहायनानै डिपार्टमेन्टनि जिखिनि नियम नितिफोर थाबाय, सिस्टेम थाबाय, बेखौ दहाय होनानै आङो जोबनायथिंजाय अदालगुरि डिस्ट्रिक्टआव आङो फैदोंमोन। अदालगुरि डिस्ट्रिक्टआव आङो जेब्ला जाय डिपार्टमेन्टआव खामानि मावदों बै समावनो आङो आन्सलिक कमिटि एबसुनि आफादगिरि बिबानखौ मोनदोंमोन। आन्सलिक कमिटि एबसुनि आफादगिरिनि बिबान लानानै ओरैबायदि जातिनि फारसे मावनांगौ दायथ' मोनसे थाबाय, बेराफारसेथिंजाय बै समाव थार्ड फेजनि प्रमद बर' दैदेननाय जि सोमावसारनाय हारिनि थाखाय बेबो जाबाय। उनाव लास्टिं थाङै थुङै आङो 2018 मायथाइयाव आङो आनुষ্ঠাनिक भाबै आं बे डिपार्टमेन्टनिफ्राय रिजाइन होनानै फैदों। दा बाथ्राया जाबाय सेक्रिफाइस खालामनायनि थाखायनो दिनै आं एसे बुंनाय बायदि जे इसोरा हयथ' अनदों आंखौ, जायनि थाखाय आङो गोबां बिजाथिफोर नागिरग्रा दाबि खालामग्रा दङमोन, अब्लाबो बिनि गेजेराव आङो सासे बिजाथि महरै सायख'जादों। आरो जाय बिथांमोना बिजाथि लुबैदोंमोन, नागिरदोंमोन, बिथांमोनाबो गोबां सेक्रिफाइस खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव टिकेटआ जिहेतु गांसेल', दा बोरैबाबा थाङै थुङै आङो हयथ' मोनबाय टिकेटखौ। दा नोंथांनि सोंनाय बायदिनो फैबाय थानाय बिसायख'थियाव चेलेन्जआ माबायदि जागोन, आङो साननानै लादों जे BPFनि बिजाथिया बनजार दैमारि आरो बिथाङा 2020 मायथाइयाव जेनदोंमोन आरो जेननायनि सिगाङाव बिथाङा खेबनै EM जादों BTCनि, आरो EM जानायनि उनावबो बिथाङा 2020 मायथाइनि इलेक्सनाव बिसायख'थियाव बिथाङा 3 सिरियावसो दङमोन, 3 नम्बरावसो दङमोन। दा बेखायनो आङो साननानै लादों देग्लायनि बिसायख'थियाव जिहेतु आथिखालाव बनजार दैमारिया EMबो नंला, MCLAबो नंला, दा बेखायनो बिथाङा आंनि थाखाय चेलेन्ज खालामनो हागोन, कन्टेस्टआव फैगोन होननानै आं बेबायदि सानाखै।
बेराफारसेथिंजाय बिजेपिआ थाबाय। बिजेपिआ थांनाय 2020 मायथाइयाव इउ पि पि एल जों कन्टेस्टआव फैदों, खिन्थु जाय बिजाथिखौ देग्लाय फोसावफिनदों बिजेपिआ बे एखे बिजाथिखौ देग्लायबो फोसावदों। दा बेखायनो दाखालिबाव फोसावनाय लोगो लोगो गावसोरनि गेजेराव बिजेपिनि माखासे नेताफोरनि गेजेराव मोनसे सावरायनाया फैदों। कालिंदर समष्टिखौ इउ पि पि एलआ देरहागोनखाय बिजेपिआ थांनाय खेबसेयाव जेननाय केन्डिडेटखौनो होदों होननानै दाखालिबाव पार्टिनि गेजेराव सावरायनाया फैदों आरो बेखौ आंनोनो फोरमायफैनाय माखासे उदाहरन दङ। दा बेखायनो आङो सानना लादों नैबे बिसायख'थियाव इउ पि पि एल राजखान्थि हान्जाफोरनि बिजाथि बा आंखौ बेबायदि बिजेपि राजनिति दल हिसाबै थिगानो दङ, बि पि एफ राजखान्थि दल हिसाबै थिगानो दङ, नाथाय बिजाथिफोरा जिहेथु जेननाय गोजा मोननैबो पार्टिनिया, थांनाय खेबसेयाव मोननैबो पार्टिनिया बिजाथिफोरा जेननाय गोजा। दा बेखायनो देग्लायनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्राबो भटार्स बिथांमोनाबो सानखागोन जेननाय केन्डिडेटनो जोङो मानो भट होनो होननानै। दा बेखायनो आङो सानना लादों देग्लायनि बिसायख'थियाव बेबायदि जोंजों बिराद मोगा मोगि खालामनो हानाय बिजाथि जिहेतु गैया होननानै आङो साननानै लादों। बे समाव आङो मोनथिनो लुगैगोन जिहेतु खालेंदुवार बियाबाव रबिन्द्र बर'नो खालेंदुवारनि रायजो राजा लोगोसे थागिबि सुबुंफ्रा बा भटार्सफोरा मानो थाखाय भट होनांगौ? आङो मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरदों। दहायबाव नोंथाङा मोनसे खोथा सोंदोंमोन जे थाखानाय एमसिएलएखौ टिकेट होआलासिनो गोदान मानो होखो। दा बेयाव जोंनि गेजेराव आदाराइज बिदि जेबो गैलाया। थांनाय खेबसेनि एमसिएलए बिथाङाबो दायो जोंनि दोलावनो थानानै खामानि मावगासिनो दङ। दा बाथ्राया जाबाय मा, हाइकामान्डनि बाथ्रा थाबाय, पार्टिनि बाथ्रा थाबाय। निस्सय एक्जिस्टिं एमसिएलएनि सायाव जोंनि हाइकामान्डआ हयथ' गुबुन मोनसे सिन्था खालामनानै दोनदों। दा बेखायनो बिथांखौ टिकेट होआखै होननानै जोंनि गेजेराव फुल बुजाबुजि दङ, बेबायदि गैया। आङो साननानै लादों जोङो जिहेतु दाबो जयैनो खामानि मावगासिनो दङ, उननि समनि थाखाय बिथांखौ दोलोआ हाइकामान्डआ निस्सय माबा मोनसे मोजां पजिसननि थाखाय साननानै दङ। दा बेखायनो बिथांखौ होथ'आलासिनो आंनो बे दायथ'खौ होदों। दा गुबुन फारसेथिंजाय जाय बाथ्राखौ सोंबाय जे बिसायख'थिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन बा भटार्सफोरा जोंनि सायाव मा साननाय दङ, आङो नैबे खोथाखौ बुंगोन जे जोंनि जिल्ला माने केन्द्रीय कमिटियानो होन, जिल्ला कमिटियानो होन बा समष्टि बाखिनि जिखिनि दैदेनगिरिफोरा ओरैबायदि खामानि मावदों जायनि थाखाय मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो भट केन्द्रनि रायजो राजाफ्रा जोंजों लोब लोब फैनानै खामानि मावफैगासिनो दङ। 1 घन्टानि सिगाङाव जुदि जोंनो 100 जन गेदारिं मोनसे नांगौ होननानै बुङोब्ला 1 घन्टानि गेजेराव जों 100 जन मानसिखौ रायजो राजाफोरखौ बुथुमनो हायोबा जोंजों लोगोसेयावनो खामानि मावनो थाखाय ओंखारबोयो। दा बेखौ नुनानै जोङो साननानै लादों फैगौ बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा इउ पि पि एल राजखान्थि हान्जाखौ बजबनानै लादों आरो थांनाय 5 बोसोराव जिहेतु प्रमद बर' दैदेननाय सरकारा जाबायदि मोजां खामानि मावबाय, खेबसेबो सानसेबो जोङो हरताल बन्द होनाय जिनिसखौनो नुफेरासै, खोनायासै। बेराफारसेथिंजाय गोजोननायाथ' फैबाय, आरोबाव हा हुनि जेंनाफोरखौ जिहेतु प्रमद बर' दैदेननाय सरकारा मावफुंनानै होदों। दा बेखायनो गासै हारि माहारिया इउ पि पि एल राजखान्थि हान्जाखौ बजबनानै लादों आरो देग्लायनि बिसायख'थियाव गासैबो हारि माहारिया इउ पि पि एलनि बिजाथिनो भट होनो थाखाय रेडि जानानै दं। दा बे समाव जोङो फैदोंनि जिहेतु अपोजिसन पार्टिफोरा नोंथांमोननि हान्जाखौ बुंनाय बाथ्राफोर बेखौ जोङो मिन्थिनो नाजागोन। जिहेतु नोंथांमोननि हान्जाखौ बा इउ पि पि एल हान्जाया नैबे समाव थार्ड पजिशनावसो दङ आरो बिथांमोना 0 जागोन। सरकाराव फैनायाथ' आलादा खोथा, बेबायदि माखासे बाथ्रा बुंगासिनो दङ। दा बे बिथिंखौ नायोबा इउ पि पि एल हान्जाया थारैनो बैसोर बायदि हाग्रामा महिलारिनिफ्राय लानानै माखासे अपोजिसन दैदेनगिरिफ्रा बुंनाय बायदि जामारगोन नामा? ना आङो दहायबावनो बुंबाय जे आथिखालाव इउ पि पि एल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरियानो जा बिजाथियानो जा रायजो राजाफ्रा ओरैबायदि बजबनानै लादों आरो बेखौ नुनानै गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा जथेस्थ' गिनाया फैदों। आरो नोंथांमोना नायोब्ला नुगोन जे हर सान मोनफ्रोमबो जायगायाव जों जेब्ला मिटिं खुंनो थाङो, माने राजखान्थिनि मिटिं, मोनफ्रोमबो मिटिं जायगायाव जोंजों जइन जानाय माने मोनसेबो गेप्स गैया। गतिके बेखौ नुनानै सोरबा जोंखौ हयथ' ओरैनो प्रपागान्डा हिसाबै इउ पि पि एलआ जेबो गैला, बेयाव रावबो देरहाला होननाया हयथ' बे प्रपागान्डा जागोन, बेनि अनगायै गुबुन जेबो जानाय नङा। आरो जइन जानायखौ नुनानै गुबुन राजखान्थि दोलोआसो आसलथे गिदों। नाथाय जोङो राजखान्थिनि नामाव राजखान्थिनि बाथ्रा बुंनो नागिराखै। जाय खसा बेखौ जोङो खसाखौनो बुंदों, जाय मिसा बेखौ जोङो मिसाखौनो बुंदों। दा बेखायनो बिथांमोना जोंखौ बुंनाय बायदियै बेबायदि नङा, जोङो एबसलिउटलि मेजरिटि लानानै देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव जोङो देरहागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो निजा बबे हारसिङै जोङो सरकार दानो हागोन। आं सोंबावनो लुगैदों जिहेतु नोंथांमोननि हान्जाया थांनाय 2020 मायथाइयाव माखासे प्रतिश्रुति होदोंमोन रायजोफोरनो,
आरो बेखौ लानानै दायो अपोजिसन बा हाग्रामा महिलारिनि दल राजखान्थि आफादफोरा बुंगासिनो दङ जे नोंथांमोना खोथा होदोंमोन जे 75,000 रां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो आइजोफोरनो बेबायदि फैसा होगोन लोगोसेयै बायदि बायदि माने इयुथफोरनो आनएमप्लयमेन्टफोरनो नोंथांमोना साफा जब होगोन बेबायदि बाथ्रा बुंनानै माखासे नोंथांमोना बै समाव केम्पेइन खालामदोंमोन दा बैखौ फुलफिल खालामनो हायियाव दायो UPPL हान्जाया खहा जागोन नामा? डेफिनेटलि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जोंनिफ्राय फोसावनाय दङमोन आरो इतिमध्य जोङो होआलासिनो थायाखै जोङो फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थार्ड फेज बेबायदि खालामनाय जादों फार्स्ट फेजनि जि 25,000 बेखौ जोङो 12,000निख्रुइबो बारा बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो होनाय जाबाय सेकेन्ड फेज हिसाबै जोङो माखासे टेन्टनि माखासे मुवा बेसादफोर बेबायदि जोङो होदों आरो इतिमध्य बेखौ जोङो होखांबाय दायो थार्ड फेजनि थाबाय आरो 25,000 दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ होनो थाखाय प्रस्तुत आरो बेखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मालाबाबो जोंनि सायाव सन्देह गैया मानोना बिथांमोना बिराद मोजाङै मिथिगौ जे खेबसेयावनो जिहेतु होनाया जोंनियाव बेबायदि डिसिसन नंखायामोन फेज वाइसआव जों जिहेतु होदोंमोन दा नंखायनो फार्स्ट फेज सेकेन्ड फेज बे जोंहा जोब्बाय आरो फैबाय थानाय समाव जिहेतु जोङो सरकारखौ दागोन दा बेखायनो दानाय लोगो लोगो थार्ड फेज जिखिनि थाबाय 25,000 बेखौ होनो थाखाय जोङो प्रस्तुत बेराफारसेथिंजाय लाइमोनफोरनि बाथ्राया जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोङो मोनसे मट' लानानै मोनसे स्ल'गान लानानै जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव थांदोंमोन वान भट वान जब होननानै दा बेखौ आङो ओरैबायदि बुंनो नागिरदों जे रायजो राजाफ्रा रोङा बेबायदि आङो बुंनो नागिराखै नाथाय खादारनाव जोंनि मानसिफ्रा जब होननानै बुङोब्ला सरकारि साख्रिखौल' साननानै लायो नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जब होननानै बुङोब्ला बेखौ पार्मानेन्ट साख्रिखौ साननानै लाया दिनै मारवारि दखान मोनसेयाव जुदि थांनानै बिनि कर्मचारिखौ जुदि सोङोब्ला नों मा मावो होननानै सोङोब्ला बिथांमोना साख्रि मावदों होननानै बुंगोन नाथाय साख्रिया बबाव मावदों नुबाय जे दखानाव खुन्दुं फानग्रासो मावदों दा बेखायनो गुबुन हारिनि मानसिफ्रा जब होननानै बुङोब्ला सरकारि साख्रिखौल' साना खामानिखौ बिथांमोना जब होननानै साननानै लायो नाथाय जोंनि हारिनि माखासे सुबुंफोर थाबाय गासैबो नङा किसु सुबुंफोर थाबाय किसु खथांख'नि जब होनना बुंनाय लोगो लोगो सरकारि साख्रिखौ साननानै लायो दिनै जब कार्डनि बाथ्राया फैयो जब कार्ड मानेथ' साख्रिनि नङा खामानिनिसो कार्ड दा बेखायनो जोंनि स्ल'गानाबो जाबाय सरकारि साख्रिखौ जोङो बुङाखै खामानिखौ जोङो बुंनाय जादोंमोन मोनसे भट होनायनि एगेन्स्टआव जोङो मोनसे खामानि होगोन दा बेखायनो पिगारि मिसननिफ्राय आराम्भ खालामनानै गटारि मिसननिफ्राय आराम्भ खालामनानै गोबां पदक्षेप लादों आरो बे पदक्षेपफोरावनो जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि इउथ्सफोरखौ जोङो साफा जायफोरा जेराव इन्टारेस्टेड दं बे इन्टारेस्टेड थानाय जायगायाव बिथांमोनखौ खामानि मावनायखौनो जोङो वान भट वान जब होननानै बुंनाय जादोंमोन दा दिनै ओनसोलनि लाइमोनफोरा इउथ्सफोरा बुजिबाय जे प्रमद बर' दैदेननाय जे मट'मोन जे जोंनि स्ल'गानमोन वान जब वान माने वान भट वान जब माने मामोन बेखौ दिनै जोंनि ओनसोलनि भटार्सआनो जा लाइमोन बिथांमोना बिराद मोजाङै बुजिबाय जे आसलते वान भट वान जबनि मिनिङा मामोन आङो दायो सोंनो नागिरबावदों नोंथांनियाव जिहेतु नेशनेल पार्टी अर्थात आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय माखासे बाथ्राफोर बेखौ आङो सोंनो नागिरदों जिहेतु आं बे बाथ्राखौ फ्राय जायखौ जोङो इन्टारभिउ लादों बिनियावनो सोंनाय जादों आं नोंनावबो सोंबावनो लुगैबाय आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया साननैसो सिगां प्राय समस्थियाव बिथाङा हाबनानै भाषणाव होदों गावनि स्पिचआव होदों जे थांनाय गभर्नमेन्टखौ डाइरेक्ट मेनसन खालामाखैब्लाबो इनडाइरेक्टलि बिथाङा बुंनाय बायदि जादों जे बेहाय फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बिटिआरआव जायफोरा सरकार सालायदों बेबायदि खालामनायनि मोनसे अभिजित बिथाङा बेबायदि बुंदों लोगोसेयै बिथांमोननिनो बिजेपि हान्जानिनो आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा बुंदों 6 सिडिउल आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक बियो मोनसे जायगायाव थानो मोना आलादा आलादा जायगायाव थानांगौ बेबायदि मोनसे बाथ्रा बुंनाय मोनदों दा बे बेलाखौ नायोब्ला नोंथांमोना बोरै सानो जे UPPL हान्जा हिसाबै बिथांमोननि जिथु साननाय बर' हारिनि जिथु जारिमिनजों सोरजिनाय बिटिसि बिटिआर बेखौ बिथांमोना दखल खालामथारनो नाजादों नामा नैबे समाव ना आसलते असमनि बिजेपिनि सभापति दिलीप शइकिया MP बिथाङा दाखालिबाव जाय बाथ्राखौ बुंबाय बेखौ आङो गिबियावनो सोंखारिग्रोदों आरो बियो जोंनि थाखाय बोरैबाबा ओरैनो बुंनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै बेखायनो आङो सोंखारिदों नाथाय बेखौ राजनितिक भाबै जुदि नायोब्ला जोंहा बेयाव लाब जादों मानोना जाय बाथ्राखौ बिथाङा बुङामोन बे बाथ्राखौ खालिन्दारावनो मोनसे जायगायाव फैनानै बिथाङा बुंदों आरो बुंनायनि अखानायैनिफ्रायनो जायफोर मानसिफ्रा ट्राइबेल बिजेपियाव खामानि मावदोंमोन बिथांमोना बै दिननिफ्रायनो साफा बिजेपिनिफ्राय ओंखारदों दा बेखायनो पलिटिकेलि नायोब्ला दिलीप शइकियाया जाय बाथ्राखौ बुंबाय पलिटिकेलियाव जोंहा बेनिफिट जादों
नाथाय बे बाथ्रा बुंनाया जोंहा जाथि नाङै ट्राइबेल हारिनि थाखाय बियो मोजां जायाखै। दा बेखायनो आङो सोंखारनाय बाथ्राखौ बुंदों। जोंहा बेजों खुथि जायाखै, पलिटिकेलि जोंहा लाबसो जादों। बेराफारसेथिंजाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जाय बाथ्रा जे जोंनि बे जायगायाव माने सुबुं माहारिखौ क्लास खालामदों, माने 1 क्लास 2 क्लास बेबायदि। नाथाय जोङो सोंनो नागिरो जे बेबायदि संबिधानाव दङ ना बले जोंनि बे जायगायाव जोङो सोरखौबा माने फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बेबायदि जोङो बिभाजन खालामदों। दा बेखायनो बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा बियो मालाबाबो जोंनि थाखाय मोजां नङा। आरो बिटिआर बाखिया बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायदों। आरो जोंनि गेजेराव जाहाथे गुलुं गुजुं बेबायदि मोनसे परिबेसखौ लाबोआ, बेखौ जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो खावलायदों। आरो थांनाय गोलाव समाव जोङो नुबोबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दं CM जानाया। नाथाय बिनि सिगाङाव बिथाङा दायो BJPआव दङ, नाथाय बिनि सिगाङाव बिथाङा कंग्रेसआव दङमोन। आरो जोङो सानना लानो थांनाय समफोराव जाबायदि जोंनि गेजेराव दाङाबाजिफोरा जाबाय, माने बर' अबर' बेबायदि दाङाबाजिफोरा जाबाय। आरो दिनै जोङो साननानै लादों, हमदांनानै लादों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाखालिबो जोंनि गेजेराव जाबायदि क्लासिफिकेल खालामफैबाय, हारि माहारिनि गेजेराव माने फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बेबायदि बाथ्रा बुंनाया हयथ' बिथांमोननि थाखाय गोदान नङा, गोजाम जागोन। आरो गोजामब्ला बिथांमोना हयथ' सिगांनिफ्रायनो बेबायदि हारि माहारिनि गेजेराव बेबायदि मोनसे परिबेस सोना होनायनि थाखायनो थांनाय समफोराव जोंनि गेजेराव बुजा-बुजि अभाब जानायनि थाखाय बर' अबर' बेबायदि सृष्टि जाबाय। बर' मानसिया आदिबासिनि गामियाव थांनो हाया, आदिबासिया बर'फोरनियाव फैनो हाया। बेबायदिनो बर'फोरा मुस्लिमफोरनाव थांनो हाया, मुसलमाना बर'फोरनियाव फैनो बायो, गियो। बेबायदि मोनसे परिबेसखौ हयथ' डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनानो हयथ' बै समाव जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे परिबेस खालामना होनायनि थाखायनो हयथ' जोंनि गेजेराव मोनसे बुजा-बुजि अभाबा फैदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै खान्थिया फैबाय, गोरोबलायनाया फैबाय। बर'आ मुसलमाननि न'आव थांनो हायो, ओंखाम जानो हायो। मुसलमाना बर'नि न'आव फैयो, खामानि दामानि मावो। बेबायदि जोंनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय बेबायदि मोनसे परिबेसा जोबोद मोजां। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सिगाङो बुंनानै जोंनि गेजेराव बिभाजन लाबोदोंब्लाबो दायो बुङोब्लाबो जोंनियाव बिभाजन बेबायदि फैनाय नङा। आरो असंबिधानिक बाथ्राफोरखौ बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानाया मोजां। आङो नैबे समाव जि सावरायनाय हाबाफारि बेखौ एसे गुसुं खालामनो सानबाय, जिहेथु गोबां प्रग्राम खालामदों नोंथाङाबो आरो मेंनाय मोनसे देहा थायो बयहाबो। आरो अब्लाबो बे समाव आङो मोननैसो सोंथि सोंनानै हाबाफारिखौ फोजोबनो सानगोन। जिहेथु जों नोंथांखौ मिथियो, BTCनि बा UPPL हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों बा नोंथांजों खोब मोजां सोमोन्दो मोनसे दंलायो, बेखौ मिथियो। आरो आं बेखौनो मोनथिनो लुगैगोन जे प्रमद बर' बिथांखौ फैबाय थानाय समाव मा कारनाव जे सरकाराव फैफिननायखौ लुगैयो नोंथांमोनाजों लोगोसे रायजो राजाफ्रा? बेनि अनगायै प्रमद बर'आ जे माबायदि नैबे समाव पार्टिखौ, हान्जाखौ माबायदि सासन खालामदों बिनि सायाव मोनथिनो लुगैगोन। जे थांनाय नैबे जिथु 40 समष्टियाव 40 जन जिथु टिकेट होनाय बेलायाव गोबां समष्टियाव गोबां माने सुबुङा UPPLनिफ्राय बिजाथि नागिरग्रा दंमोन। मोनसे समष्टियाव बबेबा 7 जनहालागै बेबायदि दङमोन। नाथाय बे खोनाखौ बियो कुल माइन्डजों कन्ट्रल खालामनानै प्राय समष्टिखौ बिथाङा बेबायदि UPPLनि गेजेरावनो गावस्रालायनाय थासारि बेबायदि खालामाखै, मोनसे मोजां लेभेलाव लांनानै बियो कन्ट्रल खालामजोबदों। दा बेफोर खामानिखौ प्रमद बर'आ माबायदि सम्भब मावनो हादों होननानै नोंथाङा सानो? प्रथम बाथ्राया जाबाय मानगोनां UPPLनि आफादगिरि बिथांजों आंनि सोमोन्दो बियो बेबायदि खोब माने गोथौ सिमालासे बेबायदि दोङो बिदि नङा। मोनसे बिस्सासजों जेब्ला बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन अब्ला आङो टंला आन्सलिक कमिटि एबसुनि आफादगिरि, आन्दलन समाव जोङो ज' मोनलायदों। नाथाय जिहेतु बिथाङा सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि, आं जाबाय आन्सलिक कमिटिनि आफादगिरि। जोंनियाव मोनसे एबसुनियाव जिहेतु डिसिप्लिनारि मोनसे आफाद जाबाय, गतिके बिथाङा सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि, आं आन्सलिक कमिटिनि आफादगिरि। गतिके जोंनि गेजेराव मोनसे फाराग, सनमाननि फाराग बे जोंनि गेजेराव थायो। अब्लाबो मोनसे बिस्सासजों खामानि मावनायनि थाखाय बिथाङा हयथ' बे बिस्सासखौनो लानानै आंनो मोनसे स्पेस होदों, जायनि थाखाय दिनैसिमालासैबो जोङो बिथांजों हाइ हेल'खौ हरानो जा सानानो जा जोङो खालामलायोब्ला मोनो। आरो बिथांजों हाइ हेल' खालामनाया अकल आंल' नङा, गासै हारि माहारिनि गासै सुबुंखौनो बिथांखौ जेब्लानो फन खालामो बिथाङा रेसपन्ड होयो, बिथांखौ जेब्लानो लोगो हमनो थांनो नाजायो, सम आरो परिबेसखौ जुदि मोनोब्ला बिथाङा रावखौबो दिनाय खालामा, बयखौबो समान भाबै नायो। दा बेखायनो बियो आंनि बेलायावल' जादों बिदि नङा,
बयखौबो बिथाङा समान भाबैनो नायो आरो बयनि थाखायबो बिथाङा सिन्था खालामो। आरो नैथि बाथ्राया जाबाय मा, मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै सासेल' नङामोन बिजाथि नायगिरग्राया, गोबां दङमोन। एक्सेप्ट माने गयबारि, गयबारियाव गुबुन बेबायदि गैयामोन। मानब गेदेर आफादगिरि बिथांनिनो सिटमोन थांनाय बाराव। देग्लायबो बेबायदि नायगिरग्रा गैया होननानै जोङो मोनथिदों। नाथाय बिनि अनगायै गुबुन जिखिनि समस्थिफोर थाबाय 39टा समस्ति, बे मोनफ्रोमबो समस्थियाव सानै साथाम साब्रै साबा बेबायदि बिजाथि नायगिरग्राया थाबाय। आरो बियो राजखान्थियाव जाखायो होननानै आङो साननानै लादों। मानोना कंग्रेसआनो जा, बिजेपियानो जा, बिपिएफआनो जा, मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायाव इलेक्सना फैयोब्ला बिजाथि नायगिरनानै होंगो दोंगो जानाया बे राजखान्थिनि मोनसे केरेक्टार होननानै आङो साननानै लादों। आरो दिनै गुबुन राजखान्थिनि हान्जानि बाथ्राखौ आङो मिथिला, नाथाय इउपिपिएलआव ओरैबायदि मोनसे बिसासा दंलायलायो, फोथायलायनाया दङ। दिनै खालिंदार समस्तिनि बाथ्राखौनो बुंबाय आङो। दहाय बाव नोंथाङा सोंनाय बायदि जे थाखानाय एमसिएलएनो टिकेट होआलासिनो आंनो जे होबाय, बेयाव माबाफोर माने खहा जादों बा आघात जादों नामा? नाथाय जाय एक्जिस्टिं एमसिएलए बिथांनो टिकेटखौ होयियावबो बिथाङा 1% बिदि आघात जायाखै। आरो बेखायनो जोङो दायो ज' खामानि मावनो हादों। आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जोंहा दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना दङमोन। नाथाय टिकेटआ जिहेथु गांसेल' सोरबा सासेयाल' मोनबाय। आरो जोङो बै समावनो जयै सावरायखानानै लादों। गणतन्त्रआवथ' बयहाबो टिकेट बिनायनि अधिकारा थाबाय। नाथाय बिदि होनानै टिकेटखौ मोनाब्लानो जोङो आमुख खालामगोन थुमुक खालामगोन, बेबायदि जोंनियाव परिबेस गैया। जोङो बयबो मोनसे बुजा-बुजिनि गेजेरजों मोनसे प्लेटफर्माव फैनानै जोङो सावरायलायदों जे टिकेटआ गांसेल', बिग्राया 10 जन जाबाय। जायनो मोनाबानो जोङो बयबो मोनसे बुजा-बुजि खालामनायनि गेजेरजों देरहानांगोननि थाखाय जोङो बयबो जयै खामानि मावनांगोन। बेबायदि सिन्थाया मोनफ्रोमबो समस्थियाव जादों। आरो बेखौ सम्भब मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, बिथांनि खावलायनायाव बयबो मोनसे मेसिभलि पजिटिभलि सिन्था खालामनायनि गेजेरजों बे मोनसे परिबेसा फैदों होननानै आं साननानै लादों। निश्चय सोंबावनो लुगैदों, जिहेतु मोनथिबावनो लुगैदों, प्रमद बर'नि बागैनो आङो मोनथिबावनो लुगैयो नोंथांनिफ्राय। जिहेतु प्रमद बर' हिसाबै जोङो सानसेयाव बिथांखौ प्राय नुयो 4निफ्राय 6टा 7टा बेबायदि प्रग्राम गायो। आरो बिथाङा मेंनाय गैयै दिनैसिमबो बिथाङा राजखान्थि आफादाव दङब्लाबो खुला मेलायै बुंबाय थायो जे राजखान्थिया आंनि जेबो निसा नङा, पेसा नङा, बेबायदि बाथ्रा बुंबाय थायो। अब्लाबो बिथाङा बे राजखान्थिनि बेलायाव थानानै माखासे हारि माहारिनि जिथु खामानि मावनाय, बेखौ दिनैसिमबो बावाखै, जोंबो नुगासिनो दङ। आरो गुबुन गुबुन जायगायावबो थांनानै बिथाङा बड'फानि मुसुखा बेबायदि गायसननाय। दा बैफोर बेलाखौ नायोब्ला माखासे जिथु अपोजिसन माने बिथांमोना बुंबावनो नागिरो जे, बा बुङो जे प्रमद बर'आ जातिखौ बावगारबाय, जातिखौ फानबाय, बायदि बायदि बेलायाव बुङो। दा थारैनो बिथांमोननि बुंनाय बायदि प्रमद बर'आ बावगारमारदों नामा जातिखौ? बेबायदि जोंनि नुनायाव बेबायदि जेबो गैया। आरो आं दहाय बावनो बुंदों, राजनितियाव खालि प्रपागन्डाया सोलियो नाम्बार 1। सेकेन्ड बाथ्राया जाबाय गिभ एन्ड टेकिं, माने राजनितिखौ खालामो राजनिति दैदेनगिरिफोरा। आरो बे एखे सिन्थाजोंनो जिखिनि बाथ्राखौ बुंबाय, हाग्रामा महिलारियानो जा बा बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो जा, बे सम्पूर्ण प्रपागन्डा। मालाबा आङो फिन फैफिनदों राजखान्थिनि बाथ्रा बुंनायाव आङो फरायसा आफादनि बाथ्राखौ बुङामोन। मालाबा जेब्ला प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरिमोन, बै समाव बिथाङा बुङोमोन जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै आन्दलन खालामदों, उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै राजनिति खालामदों होननानै। एखे बाथ्राखौनो मालाबा सोलायनानै बुंगोन जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै राजनिति खालामबाय होननानै। फरायसा आफादाव थानानै खामानि मावब्लाबो उन्दै होननानै बुंगोन, बेराफारसेथिंजाय मालाबा राजनिति खालामब्ला बिसोरखौनो उन्दै होननानै बुंगोन। दा बेखायनो आङो साननानै लादों, जेब्ला बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, गुबुन हारिनि जायगायाव थांनानै बुंगोन प्रमद बर'आ सम्पूर्ण बर' हारिनि थाखायसो खामानि मावो होननानै। आरो जेब्ला हाग्रामा महिलारिया बर' जायगायाव थांनानै बुंहैलायगोन प्रमद बर'आ सम्पूर्ण गुबुन हारिनि थाखायसो मावो, बर'नि थाखाय मावा होननानै। दा बेखौ नायनानै जोङो साननानै लादों बे पलिटिक्सआव फैयो। आरो बेजोंनो प्रपागन्डा खालामनानै भटखौ मारै हायो आदाय खालामनो थाखाय राजनितिनि लिडारफ्रा षड़यन्त्र खालामो। दा बेखायनो आङो साननानै लादों बेफोरो गासैबो प्रपागन्डा जोब। आरो बियो जोंनि थाखाय खुथि जेबो खालामनो हाया। आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिखि खामानि मावा मानो दिनै राजनितियाव हाबबाय, राजनितियाव हाबदों होननानै बिराद माबा मोनसे सिरियास जानानै खामानि मावनांगौ बेबायदि नुवाखै आङो। जायखौ मावगोन बिराद मोजाङै मावगोन, जायखौ मावगोन गोसो होनानै मावगोन। दिनै जुदि बिथाङा राजनितिनिफ्राय ओंखारनानै गाबोन जुदि थुनलाइगिरि जानांगौ होनना बुंब्ला थुनलाइगिरिबो जानो हागोन बिथाङा। बिनि उनखालि जुदि बिथांखौ बुङोब्ला नोङो सासे मोजां गेलेगिरि जानांगौ होननानै बुंब्ला मोजां गेलेगिरिबो जानो हागोन बिथाङा। जायखि खामानि मावा मानो आङो जिखिनि लोगो मोनबाय, जिखिनि नुबाय, जिखिनि बुजिबोबाय, बिथांजों थाफानानै बिथांखौ मालाबा खाथिथाराव लोगो मोनो, बेबायदि परिबेसाव आङो नुदों जिखि खामानि मावनो होआ मानो बिथाङा गोसो होनानै मावो।
निश्चय जोङो गोलाव सम सावरायबाय नोंथांजों आरो नोंथांनिफ्राय जोङो मोनथिनो हाबाय जे इउपिपिएल हान्जाया मा मा खामानि मावदों आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मा खामानि मावनो नाजादों बिनि सायावबो जोङो जथेस्थ' बाथ्रा मिथिबाय आरो खालेंदुवार समाजनि हिसाबै जिहेतु नोंथाङा एसे सिगाङावबो माखासे बाथ्रा फोरमायखाबाय। दा अब्लाबो आं नोंथांनियाव पार्सनेलि मोनसे सोंथिखौ सोंनो लुगैबावबाय जिहेतु जोङो माखासे राजखान्थिगिरिफोरखौ नुयो जे बियो इउपिपिएलनि दैदेनगिरिखौल' बुङाखै आङो, बिजेपिनियानो जा कंग्रेसनियानो जा बा बिपिएफनियानो जा बायदि बायदि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा राजखान्थियाव फैनायनि सिगां बा नोङो बिसायख'थियाव बाहागो लानायनि सिगां बिजाथि जानाय उनाव माखासे जे रायजो राजाफोरनो कनफिडेन्स होनानै बाथ्रा बुङो, नैखौ मावगोन बायदिसिना बाथ्रा बुङो। नाथाय बिथाङा ओरैबायदि जायो मोनसे समाव जे प्रतिनिधि जाखांनायनि उनाव एमएलए जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरखौ गोजानाव दोननानै हारसिंनो एरायनानै माखासे गाव हारसिंनो डिसिसन लानानै खामानि मावनायखौ नुयो। बेबायदि रबिन्द्र बर'आ जागोन नामा? नङा, मालाबाथ' मोनसे परिबेसा थिनो जे गासैबो खामानिखौ बयजोंबो सावरायजोबनानै मावनांगौआथ' दायथ' थाबाय। नाथाय ओरैबायदि मोनसे सिटुवेसन फैयो, ओरैबायदि मोनसे परिबेस फैयो, जाय परिबेस आरो सिटुवेसना मालाबा माने 1 मिनिट 2 मिनिट 5 मिनिट बेबायदि समबो थोआ जायो। 5 मिनिट नेनांगौब्लानो गुबुन मोनसे परिबेस सृष्टि जानायनि सम्भाबना थायोब्ला हयथ' मालाबा गाव हारसिङै डिसिसन लानानै मावनो गोनां जायो। आरो डिसिसन लाना मावनायनि कारना जाबाय बेयाव जाहाथे ओनसोलनि हारि माहारिनि जेबो खुथि जाया, बेबायदि डिसिसनखौ लानानै मालाबा मावनो गोनां जायो। बे साभाबिक। दा बेखायनो बे अकल मानगोनां प्रमद बर' नङा, रबिन्द्र बर' नङा, गुबुन दैदेनगिरिफोरनियावबो बे मोनसे परिबेसा फैयो। दा बेखायनो जेराव खुथि गैया बेखौ दसे समनि थाखाय बेबायदि डिसिसन लानानै मावनाया बे गोदोर बाथ्रा नङा। जोङो मिथिबाय जिहेतु खालिंदुवार बियाबनि बिजाथि रबिन्द्र बर' बिथांजों जों गोलाव बाथ्रा सावरायबाय आरो नोंथांमोना बा जायफोरा बड'लेण्ड टाइम्सखौ नायदों खालिंदुवार बियाबनि रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि जि इउपिपिएल सापर्टारजों लोगोसे सादारन सुबुंफोरा इउपिपिएलआ मा मावदों आरो मा मावाखै बिनि सायाव रोखायै मिथिदों आरो प्रमद बर'नि साननाय बिनि सायावबो जोङो माखासे रबिन्द्र बर' बिथांनिफ्राय मोनथिनो नाजाबाय आरो मोनथिबायबो, नोंथांमोनाबो मोनथिबाय। दा बे समाव आङो नोंथांखौ साबायखर बावगोन जिहेतु नोंथाङा गोबां बेस्थ'नि गेजेरजों जोंनो सम होबाय आरो आसा खालामबाय बड'लेण्ड टाइम्सनि टिमनि जानानै फैबाय थानाय समाव नोंथाङा खालिंदुवार बियाबनि सासे एमएलए महरै जाहाथे मोगथां महर मोन्थों बेखौ आसा खालामनानै आरो जोङो बड'लेण्ड टाइम्स जानानै फिन खेबसे नोंथांनो सिगांग्रो कंग्रेसुलेसन होबाय। बे समाव सावरायनाय हाबाफारिखौ